Hello guys, welcome to my Boskobro YouTube channel. आंनि बे YouTube channel आव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। फरसिंगासोआव थांगासिनो दं। मबाइल नायनोनो बियो नुबाय थानाया। फरसिंगा लामा बियो। नायलांबाय थादों ना मा होनो जोंनि मबाइल बायनायखौ। मानसि लानाय साइकेलखौ हादोंना सुदो नायलांबाय थादो ना मा होनो भिडिअखौ मोनफैबाय no yo dahay hambadik news live nih hả? Yêu xuống này cứ xin mua còn nào? Nutun ke mau bang? Ini gumne. Ini dah. Apa naik dengan mekanik. Singa mekanik. जाबाय अखा हादों दै लोगोफोर अखा हादों